दावबायारिफोरनि मुंदांखा आइलेन्डनि फेरियाव अर खामनानै सासे सुबुंनि जिउ खहा। इन्ड'नेसियानि बालिनि आइलेन्डनि फेरियाव हरखाबै अर खामनानै सुबुंनि खहा आरो सा 172 सुबुंखौ रैखा खालामनो हादों। मधुरा बिखा लामायाव गुबुन मोनसे फेरि किएम मुटियारा सेन्टोसा 2 आव अर खामनानै आरो सिगांनि 5 सुबुं थैनायनि दानसेनि जाथायनि उनाव बे जाथाया दिनै जादों। गोजौनिफ्राय नायनाय एबा एरियेल भिउआव इन्ड'नेसियानि लाम्बकनि दैसा लामायाव दिनै आगस्त दाननि 12 अक्ट' 2022 आव केएम यासनि फेरियाव अर खामनायनिफ्राय गोजौआव जोबोद रोजा उखुन्दै खुनायखौ नुनो मोन्दों। दावबायारिफोरनि मुंदांखा आइलेन्ड बालिनिफ्राय थांनाय मोनसे फेरिआ लंबकनि दैमायाव अर खामनायनि उनाव इन्ड'नेसियानि फुंखा एबा बिबानगिरिफोरा 172 जन सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों होनना सासे बिबानगिरिया बुङो। लोगोसेनो गोमानानै थानाय गुबुन दावबायारिफोरखौ नागिरनाय खामानियाबो सोलिबाय थादों।